हेलो गुड इभिनिं रायजो राजाफोर दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि बिटिआर एकर्ड खालामनायनि सायाव दिनैहाय रायलायगोन। बिटिआर एकर्ड खालामखांनानै पिस एकर्ड खालामखांनानै जोंनि बिटिआरआव बिटिसिआव गोजोननाय फैदोंना फैयाखै फैयाखैब्ला मानो फैयाखै प्रमद बर' नोंथां रायजो राजाफोरनो क्लियार खोन्थाना होदो बुजायनानै होदो। आरो गोबाव समनिफ्रायनो जोंनि हाग्रा ओनसोलाव माने फरेस्ट भिलेजफोराव रायजो जाबोनाय जोंनि बर'नि जायफोर माने गोरिब गुन्द्रा बिथांमोना हाग्रा ओनसोलाव रायजो जाबोदोंमोन बिथांमोना दिनैसिमबो मानो बिटिआर एकर्ड जालायलायनानैबो दिनैसिम मानो बिथांमोना सरखारनिफ्राय न' मोननो हायाखै मोनाखैब्ला मानो मोनाखै रायजो राजाफोरनो बुजायनानै होदो प्रमद बर' नोंथाङा दिनैनि दिनाव बुजायनानै होआब्ला बे जोंनि जाम्बि जाम्बाफ्रा मारै बुजिनो प्रमद बर' नोंथाङा दिनै बिटिआरनि बिटिसिनि सिएम जानानै गादियाव जिरायनो मोननानै सिरि थाबाय नङासै रायजो राजाफोरा खुद्रि सारदों दुखु मोनदों प्रमद बर' नोंथांनि सायाव मानो नोंथाङा दिनैनि दिनाव जि कमिटमेन्ट होदोंमोन मावदो डे बाय डे माव गामि गामि हाबनाय आरो नोंथांमोना बुंदोंमोन इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा माने पावाराव फैयोब्ला बयनोबो हा फाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव माने लेन्ड राइट्सफोरनि जि मोननांगौ मोन्थाय दङ बिथांमोना मोनगोन मागोन होननानै बुंदों नाथाय दिनै नाङा फाङा जोंनि हाग्रा ओनसोलाव गोबाव बोसोरनिफ्राय माने फरेस्ट भिलेजफोराव माने रायजो जाबोनाय गोरिब गुन्द्रा बिथांमोननि न'खौसो दिनै इनक्रचमेन्ट खालामदों नाथाय जोंनि इनक्रचमेन्ट खालामनायाव जोंनि बर' फिसाफ्रासो खस्थ' मोनदों बा बर'नि जाम्बि जाम्बा बोराय बेन्थ' गोदोनि समनिफ्राय रायजो जाबोनाय बिथांमोनासो दिनैनि दिनाव खस्थ' मोनदों हेरेसमेन्ट जादों प्रमद बर' नोंथां नाथाय बेलेग हारिनि मानसिफ्रा दिनै नैबे इनक्रचमेन्ट खालामजानायाव गैया नाथाय नोंथांनि बिटिआर एकर्डआ जुदि पिसफुलि बा जोंनि बिटिआर हालामनि जाय बिथांमोना थागिबि बिथांमोननि थाखाय मोजां मोनब्ला दिनैनि दिनावलाय मानोथो गोजोननाय गैया नोंथांमोना बुंबाय बिटिआर मोनबाय होननानै बुंबाय गोजोननाय फैबाय पिसफुलि जोङो रायजो जानो हासिगोन पिस एन्ड हारमनि गावजों गाव अनलायनानै रायजो जानो हासिगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव वेर इज युवर कमिटमेन्ट प्रमद बर' नोंथाङा जि कमिटमेन्ट होदों मावदो आरो मावनो हायाबा सिरि था आरो दिनैनि दिनाव आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन माने लाइमोनफोरनि जि समस्या प्रब्लेम्स बेखौ सलुसन खालामनाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव लाइमोनफोरनि साख्रि होगोन होननानै बुंनाय खोथाफ्रा बबेसिम आवगायखो दिनैनि दिनाव आवगायाखैब्ला मानो आवगायाखै दिनैनि दिनाव खोन्थानानै होदो स्रानो प्रमद बर' नोंथां अभियासलि नोंथांनिफ्राय जोंनि रायजो राजाफ्रा जाय बिथांमोना सापर्ट खालामदोंमोन नोंथांमोननिफ्राय दिनैनि दिनाव क्लियार माने मोनसे मेसेज लुबैदों माने मा खामानिया आद्रा जानानै थादों आरो मा खामानि मावनो कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय दिनैनि दिनावबो फुलफिलमेन्ट जायाखै प्रमद बर' नोंथाङा दिनै बुंदो मिटिं खालामदो खोन्थादो रायजो राजाफोरनो अब्लासो नोंथांखौ बुजिगोन मिथिगोन नोंथाङा मा खामानि मावगासिनो दङ नाथाय दिनैनि दिनाव नोङो गोबां खामानि मावगोन होननानै खोथा बुंदोंमोन दिनैनि दिनाव बहाथो नोंनि खामानि मावनाय गरिब गुन्द्राफोरनो न' होगोन मागोन अलमस्ट 1 इयार जाबाय प्रमद बर' नै 2 इयार जानोसै दिनैनि दिनावबो 1 इयार जालायलायनानै नोंथाङा माने गोख्रैयै सोलायनाय लाबोगोन होननानै बुंनाया नोंथांनि परिबर्तना बोसोरसेयाव गंसे न' होनो हाया नोङो गरिब गुन्द्रानो खुगायावल' गोदै बेनो जाबाय नोंनि परिबर्तन सरकार प्रमद बर' आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन रोखायै रायजो राजा प्रमद बर' बिथाङा जि कमिटमेन्ट होदोंमोन माने लाइमोनफोरनि जि समस्या प्रि रिक्रुइटमेन्ट होनानै साख्रि होनाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनावबो जेबो खामानि मावनो हायाखै प्रमद बर' नोंथां नोंथांनि साख्रि होगोन मागोन होननाया एभ्रि फेमिलि माने बयबो न'खरसेयाव साख्रि मोनगोन होननानै बुंदोंमोन दिनैनि दिनाव मा मावखो नोंथां प्रमद बर' खामानि गैया नोंनि इउपिपिएल सरकार आरो दिनैनि दिनाव माने गोबां खोथा बुंदोंमोन माने बिटिआर एकर्ड जालायलायनानैबो दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव माने जेबो गोजोननाय गैया बेखौ बयबो मोनथिखागौ मानो नोंथांमोना जुदि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय मोजाङै जुदि नांदोंमोनब्ला बर' हारिनि थाखाय नोंसिनाव बर'नि मोजां जुदि ब्लाड सेन्टिमेन्ट दंमोनब्ला नोंसोर बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय नङामोन दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननानै लिरनानै गारबोनाय नङामोन नाथाय दिनैनि दिनाव नोंसोरो प्रमद बर' मानो
बिटिआर एकर्ड खालामखानो रायजो राजाफोरनो मानो खोन्थाना होआखै नोंसोरलाय ए टु जेड बे बिटिआर एकर्डआव मा लिरनाय दं मिटिं खालामनानै रायजो राजाफोरनो बुजायना होलाय अब्ला बुजिगोन बुजिबाय प्रमद बर' नोंथाङा दिनै CEM जानानै सिरि गब्ला थाबा जानाय नङा बुजिबाय नोंथाङा दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनो क्लियार खोन्थानानै हो बुजायनानै हो गामि दानख'नाय सोसननाय गासिबो जि खोथा दं बुं आरो लाइमोनफोरनि प्रब्लेमखौ गोख्रै मावनानै होनांगोन आरो जि जोंनि बिटिसिआव बिटिआरआव गोजोननाय एक्सिलारेटेड माने गोख्रै हिउज सोलायनाय फैगोन होननानै बुंदोंमोन फोरो नोंनि परिबर्तन जानाया नोंथांनि परिबर्तना बेनो नामा प्रमद बर' मावनो हायाब्ला सिरि था खामानि मावनो हायाबा बुजिबाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बेबायदि कमिटमेन्ट होनानै थगायनो नाङा बुजिबाय प्रमद बर'